हामजागौ आं नंनानै बोखारि उनाव हामजागौ नों बुङाना हामजागौ आं बुसिउ हायपानो नोंआनो हायहेनि साव आं बरक बाग बारसि आनो ता हामजागदि हिंके आं बनना हायनो सावता आं नोंना यागा थांसैनोआनो हिनै साके नों तामुनियानो हायहेनि सा नों यागा थांगियानो गाहाम बिबाग थांनोगुलागसि हिनि सा शिकग्रखौनो लिना आं शिकगसि आनो रमत्लां फायदि हिनि साया नोंआनो गबैबो खारि उनाव हामजागौ आं सायमांखा गबै हामजागै नोंआनो उइबायनो खायनाआनो हाय हिनि साव हायपानो आं कुनो वानसु गैया आनो आन्थिरकनिता सासिदि आंनि खायाव गुबेलायखेनो कक साबान बागै ननो आं नागार मुंसानो सरि हामगौ